Labra, oमफ्राय अनला अमा बेदर गोथावानो माथो मोजां दा दे जाबावाखैनो माथो जासाबदा फंबाय Rita này xe Rita Dùng giá đi chưa? Ini jerai dia beberapa mana? Biar jerai biar melas serong. Apa ini? Macam tak?
जाग्रो दे How is the food? Okay, thank you. I think this is the first time, right? For our Bodo traditional food, right? Welcome. जाबाय जाबाय नै दे मानो दसजन नै अ दे माब्रै ओंख्रिफ्रालाय ओंख्रिया मारै गोथाव जादों दे मा लाजिनांगौ जानायफ्रावलाय लाजिनाङा बेलाय सियार मेरला दंमोन ओरै जिरायदो भाभी कैसा है खाना रानदों दा जासाबदोंलै फंबाय जासाबदो जाबाय राना ओंख्रिफ्राबो माबायदि जादों जानोसै दे जादो दे हा ओइलायाव नै There is the choir group. See was dance. मोसाग्राया नै दहायनिया बिसोरमोन दा जानायफ्रा माबायदि जाखो जानाया बिराद मोजां जादों थेंक इउ हामबायसै बेंगलर बड' चार्च थेंक्स गिभिं डेयावहाय फैनायनि थाखाय बयखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय